Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel दा साखालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा गोदान न'नि एप्लाइ जासिगोन नामा आरो लोगोसे जागासिनो दं नामा? दखान एप्लाइ खालामदों बेनिफ्राय अफिस लेभेलाव एप्लाइ जाबाय होननानै गोबांथार नोंथांमोना थांदों जानांगौ। स' बिनि सायाव डिटेल्सखौ लाबोदों जे बेयो अफलाइन ना अनलाइन जामारो अके। दा बे नंगौना नङा खायसे चेनेलाव होदों न' मोनसिगोन गोदान जागासिनो दं होननानै आरो इनकाम सार्टिफिकेटआ सोरनि जामारनांगौ जब कार्ड थानांगौ थानाङा आधार कार्ड बेंक एकाउन्ट माबादि लिंक थानांगौ बिनि सायाव गुवारै डिसकास खालामगोन। स' बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायजोब एसे गोलाव जागोन भिडिअ नायग्रोजोब बिनि उनावसो नोंथांमोना कमेन्ट्स खालाम। स' खायसे भिडिअ नाया डाइरेक्ट कमेन्ट्स खालामो बेखायनो आन्दायो। स' बेखायनो रिक्वेस्ट खालामदों नोंथांमोना भिडिअखौ गासिबो वाच खालाम अके। दा गोबाव खालामा जों थांनि अफिसियेल वेबसाइटआव। दा जोङो फार्स्टआव डिसकास खालामगोन नाम्बार 1 पइन्टआव बेनो जाबाय इनकाम सार्टिफिकेट अके। स' बे इनकाम सार्टिफिकेटआ सोरनि जानांगौ गोबांथार कमेन्ट्स खालामो। दा नायदो स्कलारशिप जा स्किम जा नोंथांमोना जेब्लायबो इनकाम सार्टिफिकेटखौ बेनो जाबाय हेडनिखौ होनांगौ एबा फेमिलिनि हेड जायखौ जोङो पेरेन्ट्स एबा गार्जेन होनना मिथिगौ। स' बिथाङासो माने इनकाम खालामो बिथांनिखौसो लानाय जायो। स' बेखायनो जेब्लायबो नोंथांमोना गार्जेननिखौ बेयाव होनांगोन अके। नाथाय मोनसे बाथ्रा जुदि नोंनो गार्जेनबा नोंनियानो जागोन बे जेबो नङा अके। जुदि नोंल' खामायोबा माने हमना ला न'खराव नोंल'सै माने पेरेन्ट्स गैला एबा बिमा बिफा गैला अब्लाथाय नोंनि जाबाय। जुदि नोंथांमोना गार्जेन दङबा थ' गार्जेना बेयाव जागोन अके। स' बेखौ बबेयाव खालामो होनोबा बेनो जाबाय सार्कोल अफिसाव बेखौहाय इसु खालामो अके। सार्कोल अफिसाव बेखौहाय इसु खालामो एबा नोंथांमोना नैबे खोनादों जानांगौ PFC होननाय खोनायो बिथांमोननिफ्राय लास्ट ममेन्टआव मोननो हायो। स' बेखौ मोननोबो माखासे प्रसेस नांगोन अके। स' फार्स्टआव नोंथांमोना एप्लिकेसन होबाय अके बेनिफ्राय प्रसेसआव थांबाय आरो थांनाय लोगो हमना ला लर्ड मण्डलनि माने साइन नांगौ एप्रुभ नांगौ एन्ड बेनिफ्राय लास्टआव हमना ला DE नि थाबाय DEबो नांगोन आरो लोगोसे देरसिना थाबाय CO एबा सार्कोल अफिसारनि फाइनाल एप्रुभ खालामनाय लोगो माखासे प्रसेसनि गेजेरजों नोंथांमोना अनलाइन फर्मेटखौ मोननो हासिगोन बेनो जाबाय इनकाम सार्टिफिकेट। स' आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय कनसेप्ट क्लियार जाबाय नोंथांमोना अनलाइन खालामनानै आरो लोगोसे नोंथांमोननि हेडनिसो इनकाम नोंथांमोना मा खालामनांगोन सार्टिफिकेट अके। स' दायो जों फैबाय RD सेक्टराव बेनो जाबाय रुरेल डेभेलपमेन्टनि आन्दाराव प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामिन। दा बे न'खौ नोंथांमोना गोबांथार माने दायो बेले बेजे बुजिगासिनो दङ जे खायसे अनलाइन जायो नामा टटेल एमाउन्ट 1,30,000 नोंथांमोना बोरै मोनगोन। स' बिनि सायाव 1, 2, 3 एबा नोंथांमोना किस्तिखौ गासै मोनथाम मोननो हागौ अके। दा बेयाव खायसे अनलाइन खालामगासिनो दङ गोबांथार माने चेनेलाव होगासिनो दङ आरो खायसे दखानाव थांनानै खालामहैगासिनो दङ बेनिफ्राय लास्ट ममेन्टआव रेजिस्टारा बोरै जागोन बेखौ आन्दायो। स' बेखायनो डिटेल्सखौ नोंथांमोना लाना फैदों। दा फार्स्टआव जेब्लायबो अनलाइन बियो जाया अके अनलाइन जाया बियो माखासे प्रसेसनि गेजेरजों अफलाइन जानानै नोंथांमोना एप्रुभ खालामनानै मोननो हागोन न'खौहाय। दा बोरै जायो बेनो जाबाय नोंथांमोननि ग्रामिन लेभेलाव जाग्रोगोन माखासे अर्डार थांगोन आरो बे अर्डारा बोरै जागोन नोंथांमोना बुजिनांगोन अके। दा बे ग्रामिन लेभेलनि नोंथांमोननि न'नि सायाव नालाय बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय। जेब्ला न' मोनगोन अब्ला ओरैबायदि माखासे जायो नैबे RD सेक्टरनिफ्राय अके सेन्ट्रेलनिफ्राय मा जागोन अर्डार फैगोन। दा बे अर्डारा माबायदि फैयो होनोब्ला नोंथांमोना बुजिनांसिगोन बेनो जाबाय जेब्ला RD सेक्टरनिफ्राय सेन्ट्रेलनिफ्राय अर्डार फैगोन ना अब्लाथाय मा जागोन फार्स्टआव हमना ला RD निफ्राय फैबाय एबा रुरेल डेभेलपमेन्टनिफ्राय फैबाय अके। देन बेनिफ्राय नोंथांमोनाव मा फैगोन स्टेटआव फैगोन। जेब्ला स्टेटआव फैयो स्टेटनिफ्राय मा फैगोन बेनो जाबाय डिस्ट्रिक्टआव फैगोन अके एबा जिल्लायाव फैगोन आरो बे जिल्लानिफ्राय ब्लक फैगोन माने मोनसे जिल्लानि आन्दाराव गोबांथार ब्लक डेभेलपमेन्ट अफिस थायो बिनि आन्दाराव आरो गोबांथार BCDC थागोन आरो गाव पन्सायत अफिस थागोन जेराव माखासे प्रसेसा बेयावसो अफलाइनजों जाबोगोन। दा हमना ला बे जाबाय मोनसे BCDC एबा मोनसे गाव पन्सायत। स' बिनि आन्दाराव गोबांथार माने बेनिफिसियारि थायो जायफ्रानोखि न' मोनथावगौ थायो। स' बेखौहाय ओरैबायदि जागोन जेब्ला अर्डार फैगोन सेन्ट्रेलनिफ्राय अब्लासो मा आइडिनि थाखाय सार्भे जागोन आरो आइडि मोननो थाखाय माखासे प्रसेसजों थांनांगोन अब्लासो आइडि मोनगोन अके। दा बे आइडिखौ बोरै मोनगोन बेखौनो खायसे मोनथिगौ आरो खायसे मोनथिया आरो आइडि थाबासो न'खौ मोनगोन आइडि गैयाबा नोंथांमोना न'खौहाय मोननाय नङा। दा बेखायनो जों आइडिखौ बोरै खालामनांगौ नोंथांमोना बेयाव क्लियारलि बुजिगोन। आरो बेनिफ्राय आइडि थाबाबो मानो न' मोना बेनि सायावबो नोंथांमोना डिटेल्सखौ लाबोदों मानोना प्रायरिटि लिस्ट खालामनाय जायो अब्लासो फार्स्ट लिस्टआव जायफ्रा दङ माने नोंथांमोना मोनगोन एन्ड बेनिफ्राय सेकेन्ड लिस्ट बेबायदि थाबाय थायो फार्स्टआ जोब्बासो गोदान न'खौहाय माने होनो हायो आरो। स' बेखायनो खायसे आइडि थाबाबो न' मोनै गोबांथार दङ। दा मानो मोना बेनि सायावबो माखासे डिटेल्स आरो जाहोन दङ बेखायनो जों बुजिनांगोन। दा फार्स्टआव नोंथांमोना डकुमेन्टसा मा थानांगोन मोनसे न' मोननो थाखाय बेनिफिसियारिया मा थानांगोन बेनिफिसियारि हौवाबो जागोन आरो हिन्जावबो जानो हागौ खुनु टेनसन गैया। नाथाय फार्स्टआवनो नोंथांमोना जब कार्ड थाथारनांगोन अके। जब कार्ड थाथारनांगोन आरो जब कार्डनि उनावहाय नोंथांमोना माखासे इम्पर्टेन्ट डकुमेन्टसा जाबाय आधार कार्ड भटार कार्ड थाथारनांगोन। स' बेनिफ्राय बेंक पासबुक आरो लोगोसे बेंक एकाउन्ट नोंथांमोना थाथारनांगोन। स' बेनिफ्राय बे जब कार्डनि आन्दाराव गासैबो लिंक जाजोबनांगोन आधार कार्ड बेंक पासबुक गासैबो लिंक जानांगोन आरो आधार कार्डजों बेंक पासबुकजों कम्पालसरि लिंक जाथारनांगोन होमबासो नोंथांमोनाव न'नि किस्तिया हाबगोन नङाबा हाबनाय नङा अके।
दा बेखायनो न'नि फैसाखौ ओरैबायदि सोगोन डिबिटि हिसाबै सोनाय जायो सरकारि जायखिजाया स्किमावनो नोंथांमोना मोननो हागोन डिबिटि हिसाबै दा न'नि खेथ्रआवबा गासै खनथाम किस्ति सोनाय जायो आरो लास्ट मोमेन्टआव वेजेस थायो अके दा बे आइडिखौ जों बोरै मोनगोन अके बेखौ जों बाव डिसकास खालामसै दा हमना ला बे जाबाय ब्लक अफिस जेब्ला ब्लक अफिसनिफ्राय अके जिआरएसफ्रा थांगोन बिजनेस लेभेलाव सार्भे खालामनो अब्ला जायफ्रा बेनिफिसियारि मोनथावगौ बिथांमोनखौ सार्भे खालामनानै माखासे रिपर्ट खालामगोन जिअ'टेक खालामगोन आरो बिथांमोना आइडिखौहाय माने जेनेरेट खालामनानै होनाय जागोन आरो जेब्ला आइडि मोनो अब्ला जब कार्डआ कम्पालसरि थाथारनांगोन अके खायसेना जब कार्ड दंबाबो आइडि गैयै गोबांथार बेनिफिसियारि दङ अब्ला माने न'खौ मोननो हायासै आरो बिथांमोना दा जायफ्रा बेबादि माखासे गोरोबदों नोंथांमोना एबार सार्भे जानाय लोगो लोगो गोदान अर्डार फैनाय लोगो लोगो दा बे खाबुखौ नोंथांमोना जाहाथे लानो हायो जेब्ला PMAY-G अर्डार फैगोन दा बावैनो नोंथांमोना मोनथारसिगोन आरो बे जाबाय जेब्लायबो अफलाइनसो जागोन प्रसेसजों आं बुंनाय बायदि बिजनेस लेभेलनिफ्राय जाबोनानै गोजौ लेभेलाव एप्रुभ जागोन होमबासो नोंथांमोना न'खौहाय मोननो हागोन आरो अके स' क्लियार जाबाय नोंथांमोना अफलाइन हिसाबैसो बेखौ खालामनांगोन दा मोनसे बिजनेसआव खैथा न' मोनो बेखौ नायनोबा माखासे प्रसेस दङ बेनो जाबाय आवास शप होननाय दं बे नोंथांमोना क्लिक खालामनांगोन अके जास्ट एग्जाम्पल जों क्लिक खालामनानै नोंथांमोननो लाइभ प्रुफ दिन्थिगोन देन रिपर्टआव नोंथांमोना क्लिक खालामदो अके स' बे रिपर्टआव क्लिक खालामबाय आरो खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना मोनसे अपसन मोनो गाहायाव स' गाहायाव फैथारबानो जाबाय मोनसे बिजनेसआव माने खैथा न' दं बे PMAY-Gफ्रा एबा IOI-फ्रा बेसेबां दङ बेखौ जों नायजोबनो हायो खुनु टेनसन गैया नाथाय प्रसेसखौ नोंथांमोना बुजिनांगोन दा नोंथांमोना एसेब्लाबो बुजिबाय अफलाइनसो जागोन अनलाइन जानाय नङा अके दा बेखायनो जों नाम्बार 4आव फैनांगोन केटेगरि वाइज नोंथांमोना बेयाव फैनानै क्लिक खालामदो नाम्बार 4आव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा स्टेट थायोना स्टेटखौ जों सेलेक्ट खालामग्रोनांगोन फार्स्टआव आसामखौ होबाय आरो जोंहा जिल्ला थाबायना रायजोनि आन्दाराव जिल्ला थाबाय डिस्ट्रिक्टखौ जों सेलेक्ट खालामबाय एग्जाम्पल जास्ट बेयाव मोनसे आं क्लिक खालामगोन देन खालामबाय उदालगुरिखौ बेनिफ्राय दा जोंहा ब्लक थायो दा जोंहा जिल्लानि आन्दाराव मोनसे ब्लक अफिस थायो ब्लकखौ जों जास्ट सेलेक्ट खालामनांगोन अके खालामबाय देन ब्लकनि आन्दाराव आं बुंनाय बादि बिजनेस थाबाय बिजनेसखौबो नोंथांमोना बाव सेलेक्ट खालामनांगोन अके बिजनेस थाबाय एबा गाव पन्सायत थाबाय ब्लकनि आन्दाराव बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामबाय देन जास्ट एग्जाम्पल आं मोनसे बेयाव खालामसै जायखिजाया एलाबारि आं बेयाव सेलेक्ट खालामबाय बिजनेसखौहाय दा बे बिजनेसनि आन्दाराव खैथा न' दं बेखौ नायनोबा नोंथांमोना चेक खालामनांसिगोन बे केपचा क'डा नोंथांमोना होनांगोन जेरै 44-10 34 होबाय देन साबमिट खालामबाय आरो खालामनाय लोगो लोगो बेयाव नायदो नै स' नोंथांमोना डाउनलड एक्सेलबो खालामनो हागोन लोगोसे PDF-बो खालामनो हागोन बे न'नि लिस्टखौहाय अके दा बे जाबाय नै आं बेयाव एसे ब्लार खालामबाय आइडि नाम्बारखौहाय रेजिस्टार आइडिखौहाय दा बे गोबांथार न' दङ गासै 200-300 बेबायदि थायो अके स' बेखायनो लासै लासै न'आ कमप्लिट जाबासो गोदान गोदान न'खौहाय सोसननो हायो आरो जास्ट एग्जाम्पल बेयाव गोबांथार दं आं बेखौ माखासेखौ ब्लार खालामबाय स' बेनो डिटेल्सआ बेनिफ्राय मोनसे बाथ्रा बाव जायफ्रा आइडि दङ खायसे न'खौबो मोना दा मानि थाखाय मोना होनोबा बिथांमोना जेब्ला अफिसनिफ्राय अर्डार थांगोन रेजिस्टारबो खालामनांगौ जायो बेहाय माने रेजिस्टार खालामा जायखौ जों आइडि थाबाबो न' मोना होनना बुंदोंना बाथ्राया बेनो जे मोनसे टाइम फैगोन जब कार्ड मेपिं खालामनाय एबा माखासे अफिस लेभेलनिफ्राय जेब्ला मेपिं खालामगोन ना बेयाव नोंथांमोना पर्टेलाव रेजिस्टार जाथारनांगोन होमबासो न'खौहाय मोननो हायो आरो दा बेखौ जेब्ला अर्डार फैगोन नोंथांमोना A to Z आपडेट लाबावगोन नाथाय दा बावैनो एप्लाइ जाथारसिगोन बारा गोबाव गैला नोंथांमोना अफलाइन हिसाबै एप्लाइखौ खालामनो हागोन आरो दा बेनोमोन दिनैनि आपडेटआ नोंथांमोना क्लियार जाबाय इनकाम सार्टिफिकेट PMAY-G नोंथांमोननि न'नि सायाव अफलाइन जाथारसिगोन बारा गोबाव गैला सेप्टेम्बर अक्ट'बराव गोदान लिस्ट सार्भे जानो हागौ आरो जेब्ला जागोन नोंथांमोना आपडेटखौ मोनगोन प्लास बिजनेस अफिसावबो नोंथांमोना टाच खालामबाय था कन्टेक्ट खालामबाय था जाहाथे नोंथांमोना खबरखौ मोननानै एप्लाइखौ खालामनो हायो